बावनो जोङो गांसो हानो फैदों आरोना आंनि फंबायजों आंजों ओरैनो आंना फंबाया नै गांसो हानो फैदों आरो जोङो दा माने मोसौआ गांसो बारा मोनजाया नालायथो बेखायनो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों होनबा स्टार्ट थांसै आं दा हायनोसै साला बुखारदों नाय बस्थाया जोङो Kasih di hayat nak. Untuk bayang dah. Abang sih. Nोंथांमोना गांसो हानानै मोजां मोनगोन ना मोना? कमेन्ट बक्सआव खिथा हरबानो जाबाय। गांसो हानो मोजां मोनोबा न'आव खानांगोन आरोना। आरो सावरि जानोबा फैनांगोन। Saya ada idiku. Nah, bagus yang berat bodi khas tapi gitu. Kalau dulu ya anak. Guysman, दा जेनेबा हाखांबाय दा थांसै आरो जोङो सोनायखौ देखायगोन दा जोङो बस्थायाव सोनाय दा ना बस्थायाव सोनायखौ देखायनोसै आरो ना नोंथांमोननो नायलांबाय थादों मा भिडिअखौ दा सोनोसै आरो मोनाबाय मोनानायालाय बिरादनो सोरबाफोर गांसो हानो लुबैदोंबा याव लांजाबाय मेरला गांसो दं थांसै आरो मा होनो नोंथांमोना दा थांसै जोङो नै लाखाजोब्बाय सब जन्त्र मन्त्रखौबो थांसै आरो दा नोंथांमोना नायबाय होनबा भिडिअखौ जोबसिगोन दा नै आंना फंबाया लादों थिखोनो हाया हाबाबो हायाबो बिराद खाथार आंना फंबाया बिराद मावथि आरोना आंना फंबाया स' गाइस लोगोफोर दिनै मोनाबायबो भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों मानोना नेक्स्ट टाइमाव गोदान भिडिअ लाना फैगोन ब्लग भिडिअ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुबायानो थागोन ब्लग भिडिअखौ जोब्बाय